फाव सेन्टाराव फुजा होनाया जाहैबाय 11 बोसोर जाबाय। बेनिफ्राय दा जोङो बिदिनो खुंबोगासिनो दं आरो बेजों लोगोसे जोङो आरो सिगाङावबो मोजां खुंलांनो नाजादों हानायखिनिखौ, जाहाथे साखाथि बाखाथि खाथिनि मानसिफ्रा जोंनो गासिबो मदद होयो, जेनेबा जाहाथे रावबो दावराव दावसि खालामा आरो बेजों लोगोसे सोरबाफोर माबा मोनसे जुदि जुगदान होनो सानदोंबा बेखौ होनो हागोन आरो जेनेबा बेयाव हेल्प होनोबा होनो हागोन। बेनि उनाव जोङो दा 11 बोसोर जाबाय खुंनाया। सानबेसेनि हाबाफारि लानानै बेखौ खुंनाय जागोन? जोंना सानथामनि हाबाफारि लादों। 6, 7, 8 सानथामनि हाबाफारि। बेयो खुंगा बेसेबां जाखो होनना बुंगासिनो? खुंगा 17थि जाबाय। रायजो राजाफोरखौ माबायदि अनसायनाय मोनदों होनना नोंथांमोना सानो? नोंथांमोना 17थि जाबाय दिनैसिम खुंनाया, माबायदि अनसायनायखौ मोनबोदों होनना सानो दासिमाव? रायजो राजायाथ' मोजाङैनो अनसायदों बारु, जोंखौबो गाराखै, गासिबो हेफाजाब होदों। इयुनाव माबायदियै आरो जौगाहोलांनो सानबावदों? इयुनाव रायजो राजाफोरखौ लानानै एसे मोजाङै जौगाहोनो नाजादों। रायजो राजाफ्राथ' ओरैनो हेफाजाब होगासिनो दंखायो गासिबो। दा बेखौनो सानबावदों आरो बेनिख्रुइ बांसिन जुदि हेफाजाब होयोबा जों मोजाङै मोजांसिन खालामलांनो हागोन होननानै जोङो बेखौनो जेनेबा सानदों आरो रायजोफोरखौ। हाबाफारियाव मा मा हाबाफारि लाबोदों? जोंनि सानथामनि हाबाफारियाव जोंहा 7 जों 8 जों डान्स कम्पिटिसन दं। बेनिफ्राय ओरैनो जोंहा बेयाव बिदिनो जेनेबा मा होनो बेखौ, खेलनि सोमोन्दैथ' थाखा फैसानि जेबो गैखाया, बेनो आरो। आयेन बायदियैहाय सरकारा फोसावनाय बायदिबा जौ जुवा जेबो होनो मोना होननानै फोरमायदों। औ दा नोंथांमोना बेफोरबायदि प्रट'कलखौ माबायदि मानिना सोलिगोन होननानै बुङो? आयेन बायदियैथ' जों सरकारनि बायदिनो थांगासिनो दं दा बर्थमान। खिन्थु लकेल एरिया हिसाबै बबेबा खनाफ्राव सोरबा एसे गोजानफ्राव एसे एनै खाथियाव जोंना ओरै अरुणाचल नांजाबनाय नालाय, बेफोराव लोंनानै जाना फैयो बारु साफा सानै। बेफोरखौथ' आरो गावबागाव निसा जाथिया एसे एनै लाखायो नालाय, बे बन्द' आरो माने।